थानाय मार्चदानि जिनै सालमारिबो सिगांनिसिम साख्लायजागौनि बिसिंथिनो बबाग्रानि कबा मुम्बाइ बबाग्रा खर आगुनि आस्ताबल थोंनक्लावो कासा कतर लुगुथुम पान्दा ख्लायजागौनि पान्दाबो हास्तिनि गोरों गोरों गामि आमसाइनि तंकसं तनाय लुगुरो बबाग्रानि थानसाना हामजागै अग्रा चाकरा बोरै चेला सिख्ला सिख्लि जत ग्रेटार तिप्रानि चबानो खाफुरै तिप्रा सारनो सय सय फियगनानि फियं मुरि सिनाय हिनै वान लास फाइटनि चबाबो बुरुं बुरुं फाइलायमानि आसामनि पान्दाबो मादना बगिनो फाइमानि हेजामारा आरदि ब्लक आमसिनि दाखक मुजेस देबरमा फियाबा कपाल हामिया बुबाग्रा खर आगुनि लिसु बागानो फाइकिनो लाहार पातिवै बिनि लांमा चवै थांगा बिरे थैमानि कक्टो माने तिप्रा मथनि जत आदं कतर कतर थांगा बुबाग्रा तिप्रा मथनि कासकोनो कारिबो एडिसि हापनि याक्सु अजमा एबा डेपुटी सीएम अनिमेश देबरमाबो थांगै एडिसि हापनि फासिंतै बिनि नुखंग सेबक रिजांनाय जत सुबास रिजांनाय हिनि कग्रिबो मानि दिनै चासालंखा बिनि थैमानाति कन्डोलेन्सनि साल बिनि कन्डोलेन्सनि सालो तिप्रा मथनि कायसा टीम बरनि नुखंग थांगै रां खग रासाय एबा 1 लाख रां जुबावैखा आरो मानसिखा त्रिपुरा मथानि स्पोक पार्सन एन्थनी देबरमा एमएलए विश्वकेतु देबरमा एमडीसी रुनियल देबरमा एमडीसी रविन्द्र देबरमा आकर्षक आसालो थैथांजाक दाखक मुजेस देबरमानि हिग्न एडिसि हापनि फासिंतै सेबक्रिनानि कग्रि बुखा दै बुसारंनो गाहाम रोंरिनाय खुम्पुइ एकाडेमि परिनाय हिनि कग्रि बुखा